बा फेननि हावाया जा थान्दाखा। फेननि हावा होननायखाय माबा लैथोसेखौसो गोसोखांबायलै आंहा। दाथ' आंहा फैसा थाखानि जेबो सिन्था गैथ'ला। लैथोसेखौ लाबोबाबो जाहोनो हागोनथ' आङो। ओइ दिल्लु, नोङो बेफोरबायदि बेसेबां दिन थाबाय थानो? नोङो लैथोसेखौ एसेबां फसायो। माबारै रायज्लाय, माबारै प्रप'ज खालाय, माबारै हाबा खालायब्रा। लाजिबा खाजि गोमायो। बेनिखायनो लाजिना जेबो लाब गैला। लाजिबा खाजिसो गोमायो। नंमारगौलै, आंनो लैथोसेखौ नांथारगौमोन। गुमैनि बिनानावबाबो नांगौ आंनो। लाबोगोन आङो। रायज्लायनांसिगोनलै बिजों। रायज्लायबाय थानांगोन सानफ्रोमबो। माथो मास मोनथाम रायज्लायबाय थाबा हारसिंनो गोसोथोलांनाय जायोनोलै। जानो हागौ आङो लैथोसेनि क्रास नङा, थेवब्लाबो जुदि जोंफोर सानैया मास मोनथाम रेगुलार रायज्लायबाय थायोना, बिबो आंखौ पाक्का गोसोथोखागोन। बेनिखायनो आङो दिनैनिफ्रायनो सुरु खालायनांगोन रायज्लायनायखौ। फार्स्टआव आङो आब' होननानै रायज्लायफागोन। नङाबा डाइरेक्ट आङो जुदि लैथोस्रि नोङो आंनि क्रास होनना बुंना लाबा सेस होबाय थागोन आङो। हानाय नङा बेफोरबायदि डाइरेक्ट होना लानो। नङाबा आङो अबावबा र' एसे रायज्लायनायनि र' वाट्सएपआव। गोसोआ आंनि नोंनि थाखायल' मानो फागोला हे आंनि सना लैथो, नों आंखौ मा सानो आङो मोनथिया, नाथाय आं नोंखौ आंनि सना सानो। हाय, मा खालायदों लैथोस्रि आब'? आङो टिल्लु। ओइ टिल्लु, मबाइलखौ हरनाय, नांगौनो आब'मोननो। मानो नांगौ? माबा कार्टुन नायनो बिसोरो। कार्टुन? दालाय मा कार्टुन आपल'ड होदोंथाय? रावबो कार्टुन आपल'ड होथ'वाखै दा। मैया दाख्लैनिफ्रायनो कार्टुन भिडिअ नायनो मोनाखै। मैया दाख्लैनिफोरखौ नायगोन आरोलै। लाइमोन आब'आ गोरोन्थि कार्टुन भिडिअखौ नायनानै मार मोजां मोनखायोनो, बेनिखायनो मबाइलखौ बिहरदों बियो नायोनो। आंहा एसेबां मोजाङै लैथोसेजों रायज्लायनो नागिरबाय खुजात्रालै। दिनैनो फार्स्ट रायज्लायनो सानबाय, दिनैनो नै। मा सानबाय थादों? हरदो मबाइला, नायोनो माखारै हर। मोस्रोम आब', आसल मथै मबाइल आरो गंसे नांबावगौलै। गंसे नङा गंनैयानो नांबावगौ। औ नंमारगौ र' नंनायालाय। गंनै मानि बायथ'आ र', गंसेबानो जाथ'गोन। फैसायानो गैयाना थाखायानो गैया। मानो बेफोरबायदि खिथा खालायबाय थादों? बायना लाना गावबा गाव। बायगोन र', मानोथ' एसेबां आथुर, गंसे बायग्रोनि। दे नो। खुजाथ्रा मानलै दिनै। मेसेजखौ हरना दोनदोंमोन र' आङो। बियो दा रिप्लायसो हरगोन ना मायोबा? माबा सानगोन दा मेसेजखौ नुबा? नायालाय दङ नालाय जांग्राव। दङ, मानो गैया जानोसै? नै बैथियानाफोरा जा खुगा दिन्थिखादों। दैयाबो बारा बुरजा गैया दे, दसेनो सारखांगोन। औ नायालाय दंनायालाय दङ। अब्ला हाजिरा ओंखारगोनब्रा खानजं जोंफोरनिया सानैनियाबो दिनै। दा ना मोनबासो हाजिरा ओंखारगोन। ओंखारगोनब्रा, मानो ओंखारा जानो। नै बैथियानाफोरखौ नायनानै बोरै खुगा दिन्थि खारखादों। र' ओइ जांग्राव, जोंफोरो बिबारि लानि दंग'खौ साननोसो नागिरदों र' सोङा हौवानो। ओमफ्राय जोंफोरो रायजाबालाय? थै जाम्बा, नुवाखै? बिबारिलाहा मालाय खथ' धोनि जाबाय, लाखपति करोरपति जालांबाय। बे जोंफोरखौ दंग' फिसा सानायखौनो रायगोन नामा? लाखपति करोरपतिबाबो मालाय दाबो ना सारनायखौ गाराखै खोना। ना सारनाय निसाफोरा दङ खोना मालाय। थै, आंनिबा बिसोरनिया ना सारनाय, थास' खानाय बेफोर निसाया गैलालै, खारजोब्बाय। नंगौबो जानो हागौदो। बेनिखायनो आजिखालि बिसोरखौ थास' खानाय ना नागिरनाय बारा नुलाथ'। होनबा थुदो साननोसै, बेफोरखौनो सानबाय थानानै टाइम लस खालाया। माबार सारनोसै, हमनोसै, ओमफ्राय फाननो लांनोसै, ओमफ्राय फैसाया लानोसै। नोङो सारग्रो दे, आं उनाव सारगोन। थै बादुला, माबा ना सारनो फैनायानो माबा बारुरु दिन्थिबाय थायोलै। थांदो साराबा। आंहा मोजांसो जागोन नोङो साराबा। हारसिंनो मोनजोबगोन नाफोरखौ। फानहरबा बुरजा फैसा मोनगोन आंहासो। साराबा थालै, आंहा थांसै सारनो। हेगारो अबाव बाल्थिङा?
सारगोन दे सामब्राम आंबो सारगोन नों सारदो जोंनि न' बोरायाव हाबथाराखै आङो दिनै हाबैनि दं मानसिफोरा न' बोरायखौ सिफायनो होसोयो थेवब्लाबो आं सिफायालै थाथो जेबो नङा न' बोराया नोंसानिया औ आब' मानसिफोरालाय जोंहानि न' बोरायखौ सिफायनो होसोयो आंसो सिफायाखै मानोथ' सिफायाखै होमबालाय थाथोलै आरो बोरमाबो दङना जोंहा बोरमा मासे अमा मासे बेयावनो खाना दोनो हरबा ओं हामानोथ' फानहराखै होमबालाय बोरमा आरो अमाखौ दाथ' सिगांनि बायदि गोरिबबो नंला नोंसा दाथ' जेबो खस्थ' जायाना दा बेफोरखौ फियाबाबो जायोलै ओं आब' थेवब्लाबो माथो फाननोनो अनखांखां मोनो बिसोरनि मोखांखौ नुबानो बेनिखायनो थाथोसोदो आरो बिसोरो बे जोंहानि न'आवनो थैलांथो थैबालाय नोंसोरो आरो जिब जुनार बेसेबा अनखायो न' फाननोनो बायो नोंसोरो फिबाथाय औ आब' माबा जिब जुनारबाबो आं जोबोर अननो ओंखारो बोरमायानो जा अमायानो जा बा मोसौआनो जा बा सैमा मावजियानो जा माने हरनो ओंखारखायो आङो अननांगौबो दे आंबो मोजां मोनो बेनिखायनोथ' मानसिफोराबो मा एसेबां धोनि जालांनानै मा दाबो अमा बोरमा फिबाय दङ बिदि होनबाय थायो जोंहाखौ आं आरो जेबो बुङा आरो ओरैनो मिनिना थायो मानो होनबा मानसिफोरा मिनिगोन ना बुंबाथाय आयु बोरमा अमाखौनो अननो ओंखारबाय आरो बे जाग्रा बुस्थुफोरखौनो होननानै मिनियोलै आब' बेनिखायनो आङो खिन्थाया आयु बिदि बुंलायो आरो गावसोरा अना आरोलाय जोंफोरा अनगोन ना न' जिब जुनार जाखो मा जाखो देनाय न' बिसोरनियाबोथ' जोंफोरबायदि जिउ दङना औ आब' थेवब्लाबो मानसिफोरा माबा मिनियोलै जिब जुनारफोरखौ बिदि माने न'आव लाखिबाय थाबा फानहराबा मिनियो आरो दे जायखि मिनिया नोंसोरनिसो गोसो मालाय मानसिफोरनि बाथ्राफोरखौ एसेबां थाल लाबाय थाना ओमफ्राय अमाखौबो बेयाव खाना दोनोबा हराव औ दोनो आब' मा न'फोरालाय माथो सिगांनि बायदियानो साफायै दङ मा लिरो ना मायो नोङो आब' लिरो आङो दाबो दे दा सिफायथ'लाबा बे न'खौ ओहो आब' दानो सिफायथ'आ र' दे ओइ बिबारे माथो सानसेखालि सनसुफिदा नोंसानि बोरमा फिसाखौ खावनो नागिरदोंमोननो बे बोरमायालाय दंना गैला दा बोरमाया दङ र' खावनो नागिरदोंमोन नाथाय खावनो हायासै बान्दोरा एसेबां सिखावखा मालायनि बोरमाखौ नायनाय बोरै खावना लांनो नागिरो औलै आब' दा एसे मोजां जाबाय मानसियालाय बिबारि मबाइलालाय आं दसे इउटुब नायगौमोनलै दङ आब' आङो न'आव गारबोदों थु होमबालाय आंबो नायहैनि एसे औ आंहा मोजां मोनसोयो बेफोरखौ नायनानै आंबो मोजां मोनो नायबाय थायो आब' बेफोरबायदि जानाय भिडिअखौ नायबा आं मार जानो लुबैसोयो आंबो आरो लाइमोन आब' खुदै मनलायलाङो औ नंमारगौ दे बा नंमारगौ दे एसेबां समायना न' लुना लाबाय बिबारि लोंहा जोंफोरनि गामियाव बिबारि लानि न'आनो बयनिख्रुइबो समायनासिन बा दा बायसा जुदि बिबारिया आंखौ गोसो थोयोना ओमफ्राय आंजों हाबा जायोना आङो न'आव थायामोनलै बिसानावसो गोरजिया थाफैगौमोन न'खौ नुनानै थानाय नायनोसो लुबैसोबायलै आङो बा खम मोजां नाङोना थानानै माथो लाइमोनबो फैना दङ लाइमोनखौबो जोबोद फसायोमोनलै आङो नाथाय मा जाबावनो आंहा खाफालानो गाज्रि लाइमोनाबो हाबा जालांबाय दा आरो बिबारिनाबो मालाय बयफ्रेन्ड दंखायोनो बा गासैबो मबाइल नायनायाव बिजि गोजा माथो सांग्रावसो माथो दिनैसो नुबाय औ आंनोमोन र' ओमफ्राय लाइमोन नोंलाय मालाथ' फैना दंखुमायो साननै जाबाय आं फैनाया ओमफ्राय हाबा जामारबाय आरो न' नोङो औ जाबाय जांग्राव ओमफ्राय नोंलाय मालाथो लाबोनो सानदों नोंनियालाय मेजेरनायफोर दंना गैया गैयालै आंनिया रावबो मेजेरनाय गैया मेजेर खुमानायालाय दङ सानै साथामसो थेवब्लाबो मालाय बिसोरनिया बुकिं गोजा खाफालानो गाज्रिलै आंहा लाइमोन आंनि खाफालाव हिनजावानो लिरनाय गैया खोना आयु मानो गैया जानो जांग्राव इसोरा बयनोबो सासे सासे लिरना हरखायो मोनथिला दे आरो बिबारि जोंफोर खानजंजों आंजों नोंसानि दंग'खौ सारदोंमोनलै गाज्रि मोननाङा आरो नोंसानाव सोङालासिनो सारदों आंबो आरो नोंस्रा मालाय एसेबां धोनि जाखाबाय अबावलाय ना सारबावनो होननानै जोंफोर आरो सारबाय आरो मा नोंसोरो गाज्रि मोनबाय नामा सारनायखाय दे सार जेबो नङा गाज्रि मोना दे खोनागासिनोमोन र' जोंफोरो ज्राव ज्राव होननाय नोंसोरसो आंलाय बेखौनो बेलेगासो सारदोंमोन जोंफोरनो सारदों र' फैसा गैथारा जादोंलै थाइसेबो बेनिखायनो नाफोरखौनो मोनबाय बायबा फानबाय बायनानै एसे फैसा मोनगोन खोना साननानै सारबाय आरो
मोनगोन खोना दे बोथिया ना गलुक सोदोंमोन बा बैथिनाया दङ खुगाफोरखौ जेब्बायसो दिन्थिखादों बिसोरो ओमफ्राय लाइमोन नोंनिया हासबेन्डआलाय माथो खालायो कम्पानियाव खामानि मावहैयो बियो अ दे जेबो नङा दे मोजाङानो मालाबा लाबोब्रा आलासि जानो मानो लाबोआ हा जोंफोरबो नायनो लुबैयोना जागोन दे ओमफ्राय नोंथ' न'आव थाङा न' नोंखौ थांनोबो होखायाखोना न' थाख्ला माबाया आदाया औ थांनो होबाबो थांखायामोन आङो बिसानि न'आव बा नोंनि बिमा गदाया नोंसा थाख्ला बिफाखौ जाब्बा एसे खामानि थिनखायोनो खामानि थिनोनो दे मोजाङानो जादों दे बिदिनो खालायनांगौ बेखौ माबा जोंफोरो गरम मोननायखाय नोंसानाव फ्रिजनि दैसो लांनो फैदोंमोनलै दङबा हरनाय फ्रिजाव सोना दोननाय दै अ दङ मानो गैया जानो थांनाय मोस्रोम लायनाय र' होमबालाय लायनि र' बिबारि नोंसालाय एसेबां धोनि बोरै जालांखौलै हा धोनि जानाय आयदाफोरखौ आंनोबो एसे होनाय खामानिफोरखौ मोजाङै मावलांबानो जाबाय मोजाङै इनकाम खालायबानो जाबाय अब्लानो धोनि जालांगोन दे जेबो खामानिखौनो मावा आङो न'आवनो थाबाय थायो गैलालै बिदि ओरैनो बेखार थाबाय थाबालाय अबाव धोनि जागोन नोंलाय खामानि मावहै फैसा खामाय होमबानो लासै लासैनो धोनि जालांगोन र' एबारनिफ्राय आंबो खामानिखौनो मावहैनो थांमारनांसिगोन र' बिदि बेसां बेखार थाबाय थानोलै जिर'नो पकेटानो जिर'सो जोंफोरनिया सानफ्रोमबो जिर' थाबाय थायो नै दैया जांग्राबादा बा थान्दा थान्दा कुल कुल बे फ्रिजनि दैखौ लोंना होबानो जोंफोर गुसु मोनजोबगोन लाबो लांनोसै आङो खानजङा नेबाय थाबाय खोना लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे समनि जोबोद आंखाल दिनैबो भिडिअखौ हाखु दाखु एसे बानायनाय जादों नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालायदे लोगोफोर औ लोगोफोर लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालायमारदे दे होमबालाय लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ